हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरा हरनाय थाबावबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै स' लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै आपडेटखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै। स' लोगोफोर भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर आं दिनै अलंबार प्रडाक्शन प्रेजेन्ट बेनारनि आन्दाराव आरो बिथां प्रबिन गयारिनि नाजानायाव सोमजिनाय मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। स' लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय दोहौ दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जोंहा बे दोहौ आबुं बर' सावथुनखौ गलापी फिल्म्स प्रडाक्शन बेनारा पार्ट बाय पार्ट आपल'ड खालामबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जोंहा बिनिनो 1निफ्राय लानानै 5 पार्टसिम आपल'ड जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर गलापी फिल्म्स प्रडाक्शन बेनारा पार्ट 5खौबो रिलिज होबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि पार्ट 5 भिडिअखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। स' लोगोफोर बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै होदों दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। स' लोगोफोर भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर। गोजोन्थों।